खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी थांनाय 2018 मायथाइयावनो एमएलए सरन बर'नि नुजाथिनायजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसननाय लामाया दिनैसिमबो आबुं महर मोनाखै। थांनाय 2018 मायथाइयावनो आसाम फाइनान्स कमिसननिफ्राय सेंसन जानाय 12 कौटिनि लामाया दासिमबो आबुं महर मोनासै आरो हाग्रा बंग्राजों बुंफबनानै थाबाय 12 कौटि रांनि लामाया। आरो बेखौ नोजोर होनानै दिनैनि समाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा थामहिनबा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय इक्राबारनिफ्राय के बरिगावसिम थांनाय लामाया 12 कौटि रांनि सेंसन जादोंमोन, नाथाय आद्रा मावनानै ठिकादारा बेखौ मावालासेनो गासैबो रांखौ बुख्ल'ना जाख्ल'नायनि अजद दैखांदों। ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे धनस्री बियाबनि टिएलसिसि मासिगिरि रुजुग्रा मोसाहारिजों लोगोसे बि बख' बिथांमोना गोख्रों सोंखारिदों आरो ठिकादार महरै देबज्योति ब्रह्म थामहिनबा बिथांखौ क'क्राझार जिल्लानि बेरेल मुङै गाबज्रिनाय जायो। बे ठिकादारनि मुङै बे खामानिखौ सेंसन खालामनाय एबा टेन्डार गावनाय जादोंमोन होननानै बाथ्राजों अजद होदों रुजुग्रा मोसाहारिजों लोगोसे बि बख' बिथांजों लोगोसे गोबां ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो गोबां ओनसोलनि रायजो राजाफ्रा खुद्रिसारदों जाहाथे बेबायदि दुथां एबा जाख्ल'नायनि सायाव गोख्रों आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा गोख्रों नोजोर होनानै सोराङाव लाबोनांगौ आरो आयेननि राहा लानांगौ होननानै गोख्रों फोरमायदों। बे समाव फोरमायबावनांगोन एबा मख'नांगोन आथिखालनि माजबाट बियाबनि एमएलए बियाबनि सरन बर' बिथाङानो एबा सरन बर' बिथांनि नुजाथिनायावनो बे खामानिया मावफुंजादोंमोन, नाथाय दासिमबो सरन बर'आ दासिमबो बिबानाव थासेयावबो थामहिनबा एमएलए थासेयावबो दासिमबो आबुं महर मोनाखै होननानै बेबायदि अजद दिखांदों रुजुग्रा मोसाहारि बिथाङा। आरो लोगोसे बिथांमोना फोरमायदों दि जाहाथे बे हाबा एबा बे खामानि एबा बे लामाखौ थाबैनो आबुं महर होनांगौ, नङाब्ला बिनि राहाखौ आथिखालनि प्रमद बर' बिथाङा गोख्रों लानांगौ आरो सोराङाव लाबोनांगौ। लोगोसे जाय बिथांमोना बेबायदि खामानियाव इनभल्भ दङ, एमएलए सरन बर'नि नुजाथिनायजों हाग्रामा महिलारि बिथाङा अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन होननानै अजद दैखांदों ओनसोलनि रायजो राजाफोरा। नाथाय सरन बर'आ दासिमबो एमएलए थासेयावबो बे लामाखौ आबुं महराव होनो हायाखै, नाथाय गोबां रां जाख्ल'नानै एबा गोबां मानि रांखौ बख'ना लांनानै दासिमबो बे खामानिखौ आबुं खालामनानै होआसै होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा गोख्रों खुद्रिसारनायजों लोगोसे दाबि दिखांदों जाहाथे बे लामाखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ होननानै अजद दैखांदों। दानिया फैदो धनस्री बियाबनि टिएलसिसि मासिगिरि रुजुग्रा मोसाहारिजों लोगोसे बि बख' बिथांमोना लोगोसे ओनसोलनि के बरिगाव ओनसोलनि रायजो राजा आरो इक्राबारनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि गोख्रों ठिकादार देबज्योति ब्रह्म थामहिनबा बेरेल ब्रह्मनि सायाव माबायदि गोख्रों अजद दैखांदों, लोगोसे एमएलए सरन बर'नि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों, जों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। नंगौ, बे जों जेला 2020 मायथाइयाव जेला इउपिपिएल सरकार जों फैबाय आरो बे सरकार फैनायनिफ्राय 6 माससो उनावनो 2021 मायथाइयाव जेला गुडविल मिसन मोनसे जोङो पिडब्लिउडि रडआव जों जेला मोनदोंमोन, अब्ला जोंनो गोलाव लामा नांगौ होननानै सरकारनिफ्राय बुंनाय लेखा जोङो इक्राबारिनिफ्राय आप टु महनपुरसिमहालागै दा बे लामाखौ जोङो माने सिसि ब्लक बा जोङो दालां सालां होनायनि मोनसे जि माने परिकल्पना खालामनानै इस्टिमेट जोङो बानायनो जेला पिडब्लिउडि अफिसाव जों जेला थांदोंमोन, अब्ला बुंबाय जे बिथांमोना माने पिडब्लिउडि अफिसनिफ्राय आरो बिथांमोना बुंबाय जे बेयावहाय आसाम फाइनान्स कमिसनाव मोनसे माने लामा गोलैनानै दंखायो, फ्राय 12 कौटि थाखानि बेवहाय माने लामा गोलैनानै दं। दा बेनि साइनबर्डआ दिनै बेयावबो दं, गलमारा बिनि बे 4 सकआवनो दं। इक्राबारिनिफ्राय बिदिनो के बरिगाव बेयाव माने गलन्दि दै दङ, बेयाव प्राय 1.5 कौटिसोनि माने 2 कौटिनि खाथियाव बेयाव दालां मोनसे जानांगौमोन उइथ प्रटेक्सन, बेबो जायाखै। आरो बे लामाया दिनैसिमहालागै इनकमप्लिट जानानै दं, अनगयिं जानानै दं। दा जोङो बिनि उनावबो आरो थांबावबाय, मानो हमनो हाया बेयाव मानो हमनो हाया बेखौ जोङो माने अफिसाव सोंहैबाय। आरो लोगोसे रायजो राजाया डिमान्ड होबाय थायो, दिनैबो डिमान्ड होबाय थायो जे बे लामाखौ मानो मावाखै, जे आंखौथ' बुङो टिएलसिसि हिसाबै नोंथाङा बे लामाखौ हमनांगौ। दा हमनांगौ होनना बुंगोन, नै दाख्लि 14 सेप्तेम्बर 2024 जेला बे के बरिगावआव लेट माने मुंख्लं बांबुरगोरा बिथांनि माने जि माने थैनाय मांखरसालि बा बिनि स्तम्भआव जेला बिटिआरनि चिफ
बिथां मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा जेला बिनि न'खराव थांदोंमोन अब्लाबो बे गामिनिफ्राय डिमान्ड होदों जे बेयाव मुंख्लं गामि थालायनाय आरो बिराद माने आन्दलनाव बिहोमा होबोनाय एनडिएफबि माने जायगा होजेननाय बे गामि आरो मुंख्लंनि बे गामिनि लामाया दिनैसिमहालागै बनसिथ' जानानै दं बेनिखायनो बेखौ हमनांगौ होननानै रायजोनिफ्राय जेला डिमान्ड होबाय एप्लिकेसन होबाय होमब्ला बुंबाय चिफ सारा माने चिफ मानव गेदेर प्रमद बर'आ बिथां बुंबाय बे लामाया एक्सुवेलि मा जानानै दं आंनाव सोंबाय आं बुंबाय बेवहाय आसाम फाइनान्स कमिसननिफ्राय मोनसे लामा गोलैनानै दंनो साइन बर्ड मोनसे दङ दा बेखौ माने दा माने अभार लिपिं खालामनो हाया बिनि सायाव आरो माने गुबुन माने खामानि मावनो हाया अब्ला मा खालामनो होनना बुंबाय आंखौ सोंबाय ओमफ्राय बिथाङा बुंबाय बिनि थयथ'खौ आंखौ नांगौ दा थयथ'खौ नांगौ होननायखाय जोंहा बिथां बख'आ दिनैहाय बिनि थयथ'खौ आरटिएनि दारा दिरुनबाय बे मोजां जादों आरो रायजो राजानो डिमान्ड जिहेथु बे लामाया बिराद मैखोम लामा बियो फ्राय 6-7 किल'मिटार लामा बेखौ जुदि कमप्लिट खालामनो हायोबा रायजो राजाया बिराद उपकृत जागोन आरो दा जोंहा दुखुनांथावा बेसो 2018-19 माने 2018 आरो 19 मायथाइयावनो बे फाउन्डेसन खालामलांनाय हाग्रामा महिलारि बिथाङा आरो जोंहा जोंनि ओनसोलनि माजबाटनि एमएलए बिथां सरन बर'नि प्रेजेन्टआवनो बे जादोंमोन आरो बिथाङानो बेयाव जरित' जानानै दं दा ओंखायनो बिथाङा एमएलए थासेयावबो बे जोंनि गामि बा जोंनि गामिनि बा बे ओनसोलनि लामाफ्रा बिदि बनसिथ' जाना थानाङामोन आरो रायजोनि डिमान्ड बियो जिहेतु बिथाङा रायजोनि रिप्रेजेन्ट खालामो रायजोनिनो बिजाथि आरो बिथां थासेयावबो जुदि जोङो रायजो राजाया जुदि बनसिथ' जानांगौब्ला माबायदि जाहैनो हागौ ओंखायनो जोङो सरखारनिफ्राय जेला जों बेखौ मावफुंनो हायासै ओंखायनो जों रायजो राजाखौ माने फोरमायना होदों दिनैहाय जे बे लामायाव अलरेडि माने आसाम फाइनान्स कमिसननिफ्राय प्राय 12 कोटि थाखानि बेयाव लामा गोलैनानै दं आरो लामाया इनकमप्लिट जादों दिनै बे माने रिपर्टआबो नुजादों आरो लोगोसेयै बेयावहाय खामानि मावाबासिनो प्राय 1.5 कोटिसो थाखा बिसोर बरनानैबो जाबाय दा जायोब्ला रायजोनि डिमान्डआनो बेनो आरो जोंनिफ्रायबो बेनो डिमान्डआ बे लामाया हय इनकमप्लिट जानांगौ नङाबा बिनि सायाव इनकुवारि जानांगौ मानो होननांगौबा बेवहाय जाय एग्जिकिउटिभ अफिसार माने प्रमद कुमार चौधुरी लोगोसे एकाउन्टेन्ट अफिसार बिथां अभिनाश तालुकदार बिथांमोनानो बेयाव जरित' दं आरो एमएलए आबो थानो हागौ बेयाव आरो जिहेतु एमएलए आनो बेयाव प्रेजेन्ट दंमोनब्ला ओंखायनो एमएलए आबो बेखौ माने निग्लेक्ट खालामना दोनदों होननानै मोनसे जों दा साननो गोनां जायो आरो ओंखायनो आरो दा जाय थिकादार बेथ' अलरेडि फैसाखौ लांबाय दा खिन्थु रायजो राजाया दिनै बनसिथ' जानानै दं आरो जोङो रायजो राजानि जानानै जों दिनैहाय माने खावलायहरनो सानदों मानव गेदेर माने प्रमद बर' चिफ बिथाङा जिहेतु पिडब्लिउडिनि हेड बिथांनि थ्रुयैनो जाहाथे बे खामानिया थाबैनो मावफुंजायो आरो जि केलेंकारि जादों बिनि सायाव जाहाथे तदन्त खालामनानै बे इनकमप्लिट लामाया जाहाथे कमप्लिट जायो बिनि थाखाय जोङो रायजोनि जानानै जों खावलायहरनाय थाबाय थ' बेवहाय जों जि तथ्यखौ आरटिआइ होनानै मोनदांदों बे आरटिआइ मथेहै जि लामा बे महनपुरनिफ्राय आप टु इक्राबारि गतिके बिनि बेलायाव इनायनो दुखुनांथावना जों बेवहाय रिपर्ट बायदियै जों नुदों जे बे खामानिया जेबो जाफुङाखै आरो बिथांमोना जि टेन्डारखौ बुनानै लाबोदों बेवहाय जोङो जाफुंनाय बेखौ जों नुनो मोनाखै गतिके जों सानसे नायबिजिरफैदोंमोन जे बे खामानिया मा अबस्थायाव दङ जों नायबिजिरनाय बायदियै जों नुबाय जे खामानिखौ जेबो मावनायखौ नुवाखै बिदिनो गोलैसोनानै दङ खामानियाथ' गोबाव समाव टेन्डार जानानै दङ बे खामानिया गोबाव समनिफ्रायनो खुनु एसे एनै मावदों हा एसे एनै गारफ्लानानै बिथांमोना उननि समाव जेबो मावनायखौ जों नुनो मोनासै गासै बेयाव टेन्डारा जादोंमोन जे 11,99,94,750 बिनि टेन्डार जानायनि बे टेन्डार जानाय आरो बिनि उनाव बिथांमोना बे खामानिनि एगेन्स्टआव 1,04,40,091 रुपिस बिथांमोना बे खामानिनि एगेन्स्टआव
बेसां थाखाखौ बिथांमोना बख'नानै लांबाय अलरेडि बे थाखाखौ बिथांमोना लांखाबाय दा थिकादारानो जाहैबाय देबज्योति ब्रह्म सांबान्दा थिपखाय बग्रिबारि डिस्ट्रिक्ट क'क्राझार बिथाङा बिनि थिकादार बिथाङानो जाहैबाय जों अरिजिनेलि जों सिनायनाया जों बेखौ बेरेल होनबा सिनायो बांसिन बेरेल होनबा जों सिनाय मोनो खिन्थु बिथांनि जि खामानि बेयावहाय जों रायजो राजाया दुखु मोननाय दङ आरो जिखौ बिथांमोना मावनांगौमोन रायजो राजानि मोजां सुबिदा खालामना होनांगौमोन रायजो राजानि थाखाय मोजां मोनसे डेभेलपमेन्टनि खामानिखौ जि लाबोबाय बेखौ मावफुंना होनांगौमोन जों बे मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै बरन्स बिथांमोना रायजो राजानिफ्राय जाख्ल'नायखौसो खामानिखौ मावदों आरो बिथांमोननि जि जाख्ल'नाय बे जाख्ल'नायावहा रायजो राजाया इनायनो दुखु मोनदों आरो जिहेतु मोनसे मान सनमान गोनां न'खरनिनो मानसि बिथांमोना गतिके बेबायदिहै खालामनाङामोन आरो जि हाग्रामा आगुनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिबोनां गतिके बेखिनि खामानिखौ बिथांमोना मावनाङामोन आरो खिन्थु दिनै रायजो राजाखौ बिथांमोना जि बन्सित खालामदों बेवहाय इनायनो दुखु नांथावना बिनिखाय आं बेखौ बुंदों जे जायफोरा बिथांजों हेफाजाब होग्रा अफिसारफोर जाख्ल'नायजों हेफाजाब होग्रा अफिसारफोर एजुकेटिभ इन्जिनियार प्रणब के.आर. चौधुरी आरो चौधुरी एकाउन्टेन्टआ जाहैबाय अबिनाश तालुकदार बिथांमोनखौबो आं बेखौनो बुंदों जे इमिडियेट बिनि बिजिरनायखौ नांगौ नङाब्ला जोङो CM भिजिलेन्ससिम थांनानै बिथांमोनखौ केस होनाय जागोन आरो बिनि CM भिजिलेन्सनि गेजेरजों बिथांमोनखौ तदन्त खालामनांगौ बेखौ आं खावलायहैगोन गतिके जि जानानै दङ बेवहाय रायजो राजानि उसुबिदा बेखौ थाबैनो सुबिदा खालामना होनायनि खामानिखौ बिथांमोना मावथों जिहेतु बिथांमोना 1,94 लाख थाखाखौ बिथांमोना अलरेडि जाखाबाय लांखाबाय बिनि थाखाय बिथांमोना बे खामानिखौबो इमिडियेट मावना होनांगौ आं बेखिनिखौ खावलायो आरो मानब गेदेर माजबाद समस्तिनि 17 नं माजबाद समस्तिनि जि MLA चरन बर' बिथाङाबो नायबिजिरनायाव बा बे खामानिखौ रायजो राजानि थाखाय मावना होनायाव सुबिदा खालामना होथों इमिडियेट हिदान्त लाथों बेखौ जों खावलायदों रायजो राजानि गेजेरनिफ्रायबो बेखौनो खावलायदों जे जिहेतु रायजो राजाया दिनैसिम बन्सित जानानै दङ बिनिफ्राय बेखौ मोजां रायजो राजानि सुबिदा खालामना होथों आं बेखौ खावलायदों बाखि नोंथांमोनाथ' नुखाबाय लामाया मा अबस्था इक्राबारिनिफ्राय आप टु महनपुर जोंहा बिनि गेजेरावहा गोबां दै लामाफोर दङ जि दै लामाफोरा दिनैनि समहालागै थाबायजाया दै देरबानो अखा हाबानो बाना जाबानो जोङो थाबायजाया आरो जि लामानि अबस्था बेफोर लामानि अबस्थाफोरखौथ' नोंथांमोना नुदों अखा हाब्लानो हान्थुसे गाहाम हाब्रु हाबो दिनै खिन्थु बे खामानिखौ बिथांमोना हमना लाबोनानै बे खामानिखौ टेन्डार बुनानै लाबोना मावालासेनो थायोब्ला रायजो राजाया बेसेबां खस्थ' मोनगोन आरो दिनैसो 5 बोसोर जानोसै नै 5 बोसोर जाहां जाबायानो 5 बोसोर जानोसैयानो 5 बोसोर बे लामाया गोलैसोनानै थायोबा टेन्डार जानायनि उनाव आरो गुबुन मानसियाबो जुदि बेयाव गुबुन स्किम लाबोनानै मावनो हायाब्ला थ' बिनि रायजो राजा बिनि समाजारि बा बिनि बिभिन्न धरननि लामा हान्थिनाय सुबुंफोर बिथांमोननि थाखाय बेसेबां जाल्लायाव गोलैनानै दं आरो खाथियावनो स्कुल दं बेयावबो स्कुल दं स्कुलाव थांलाय फैलाय
जाबाय जोंनि थांनाय फैनाय अखा हाब्ला आदैसे जानो नागिरो अबेबा आरो हाखर दैबानायाव गुगालांबाय बेखौबो BPF सरकारा जोंनो फैसाखौ हराखै जोङो रायजोनिफ्राय खांनानै जाम्फार गंनै लायनानैसो बै हाखरखौ फबनाय बेयावबो जों बिनानै थांबाय बिनायावबो जोंनो हराखिसै जोङो माबा रायजोनिफ्राय सावथाल बर' फैसा 100 खांनानै जों बेयाव जाम्फार गंनै होनानैसो जों थाबायनानै सोलिनो हानाय जादों ओमफ्राय दा गथ'फोर थांलाय फैलायाव जोंहा बहुद जुलुम जायो मानसि रायलाङो थांलाय फैलायाव जोंहा गोग्लैलाय दुखु जालाङो जों मालाबा बाइकआबो गोग्लैयो फिलफिलायाबो जोंहा एसे गोग्लैनो नागिरो बेनिखायनो जों दा बिथांमोना जुदि UPPL सरकारा बेखौ मावनो जोंनि थाखाय बहुद साबायखर जागोन रायजोनिफ्रायबो साबायखर थाबाय गोजोन्थों